नागिरदोंमोन आं नोंखौ रजे, अख्रां बिखा सिंखावना। नोंनि गोरबोनि अन्नाय मोननो मिथिस'हायि फाग्लि बायदि बिरबायदोंमोन सानसे गां बुब्राबना, अलंबार हाथरखि जोमै सिंखावना। सोंबायदोंमोन नोंनि गुमुर, बेसेबा गोजान लामा हान्थिदोंमोन जिउनि मोनसे थांखि लाना नोंनिसिम। नाथाय नोंदि बेसेबा गोजानाव, आंदि सहैया रजे नोंनिसिम। अब्लाबो नागिरो रजे नोंनि मोजोमसे अन्नाय। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों।